हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। दिनै आं नोंथांमोनजों बुहुमनाङैनो कर'ना भाइरासजों साग्लोबजानानै सुबुंफोरा खस्थ' मोननांनाय, भुगिनांनायनि सायाव आंनि खुगाजोंनो फंनैसो राव बुंनो सानदों। दिनै कभिड-19 कर'ना भाइरासआ हरखाबै गोसारनायनि जाउनाव बुहुमनाङैनो सुबुं माहारिफोरा आरो हादरफोरा खैफोदाव गोग्लैगासिनो दङ। थिग बिब्दिनो देश बिदेशआव थानानै खामानि मावनानै जाग्रा, साख्रि मावनानै जाग्रा, लोगोसे जोंनि बर' फिसाफोराबो खायसेयानो गावनि उदै थाइसेनि थाखाय, गावनि न'खरखौ फोथांना लाखिनो थाखाय गुबुन गुबुन हादरसाफोराव थांनानै खामानि मावहैनो गोनां जादोंमोन आरो रां खामायनो गोनां जादोंमोन। खिन्थु कभिड-19आ हरखाब जानायनि जाउनाव दिनैसिम 2 दान बारलांबाय, थेवबो मोजां जानायनि थासारिया फैफिनाखै। बारानिफ्राय बारा गुबुन गुबुन हादरसा आरो जोंनि हादरसायावबो जासिननायखौसो नुनो मोनदों। दिनै गुबुन गुबुन जायगाफोराव खामानि मावनो थाहैनाय सुबुंफोरा लकडाउन जाबाय थानायनि जाउनाव कम्पानिफोराबो बन्द' जानायाव बिथांमोनहा खामानि मोनैयाव रांखान्थिनि अलखदजोंबो भुगिनांगासिनो दङ। जोंथ' मा न'नि ओंखाम जानानै थांना थानो हायो, नाथाय बिथांमोना बेवहाय थानानै खामानिबो मोनलाबा, रांबो गरसेबो फैलाब्ला जाग्रा आदारखौ बबेजों बुथुमना लानो हागोन। बिनि थाखायनो साननो गोनाङा बिथांमोननियाव बांसिन जानानै फैदों, जायनाखि देश बिदेशआव खामानि मावनानै थाहैनाय सुबुंफोर बिसिनि सायाव। बिनि थाखायनो बिथांमोनहाबो उननि थासारिफोरखौबो मोजां अबस्था जानायखौ नुहुरैलाय बिथांमोनहाबो गावसिनि गोसोनि बोलोजों न' फारसे फैनो आवगायबोदों। बिथांमोनहा गोबाङानो गोजान गोजान जायगानिफ्राय केरेला, मुम्बाइ, चेन्नाइ, महाराष्ट्रफोर बायदिनिफ्रायनो सोरबा सोरबाया आथिंजों थाबायनानै फैनांदों, सोरबा सोरबाया साइकेलफोरजों फैदों आरो बे फैनायाव गोबां दुखु खस्थ' सैनांनो गोनां जादों आरो बिथांमोना दासिमबो फैगासिनो दङ। मानो होनोब्ला दा समाव इसिबां मानि गारि मथरनि, रेलगारिनि नांगौ रोखोमनि सुबिदा होनो हानाय जायाखै। बिनि थाखायनो बिथांमोना ओरैबायदि खस्थ'जों भुगिनानै फैनो गोनां जागासिनो दङ। बिनि थाखायनो आं जोबनायाव खावलायो, जायफोर बिथांमोना बेबायदि न' फारसे आवगायबोगासिनो दङ, बिथांमोना गासिबो इसोरनि अननायाव मोजाङैनो मोजां सफैजोबनो हाथों। बेखौनो आं इसोरनि खाथियाव आर'ज खालामो आरो बे बुहुमाव गोजोन थासारिया फैफिनदो होननानैबो इसोरनि खाथियाव आर'ज खालामो। एसेनोसै लोगोफोर, बेखिनियावनो दोनथ'बाय। बयबो गाव गावखौ जोथोनै लाखि। बाय बाय।